खुलुमबाय फुंबिलिनि गोजोन हामलायनायखौ जासिग्रोबाय लोगोसे बड'लेण्ड बुब्लि नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं कल्पना बर'आ। थांनाय 25 फेब्रुआरियाव NDFVS आफादनि दैदेननायाव सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय बेलस्रि दख'रा आबै सेन्टार अनजालु क्लाब गुवार गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों लादों बि दैथुन बिथाङा खौरांगिरिजों मोगा-मोगि। बे मोगा-मोगियाव बिथाङा बुंदों दि बर' जोहोलावफोरनि थाखाय बर' रायजो राजाफोरा गोबां दुखु खस्थ सहायनांगौ जादों। बेनि थाखायनो फैबाय थानाय समफोराव हारिखौ जौगाहोनायाव गोख्रों मदद होगोन होननानै बि दैथुना बुंदों आरो बिथाङा बुंबावदों खिन्थु सैथोब्लाबो दिनै रिजाल्टखौ जों मोननाय जायाखै जायनि जाहोनाव जों डिक्लेयार खालामनानै अक्ट'नि उनावसो जों माने डिक्लेयार खालामनाय जायनि जाहोनाव थांनाय 23 अक्ट'आव जोंहा माने मोनब्रै आफादजों साथामबो बर' सोद्रोमाजों जों जयै माने जों जथुमनायनि बाथ्रा दङ। बे समाव लामा सारफोरखौ माने सारलायनानै सारलायनाय जादों। बेनिखायनो थांनाय 23 अक्ट'नि माने जथुमनाय जायाखै। दा आं रिजाल्ट 27 अक्ट'नि सिगां मैया जों बावैसो नुबावदों नोंथांमोननि NDFVS मोनब्रै मददना गासै रन्जन दैमारि सारखौ सरकार लांफिनबाय जेराव दा लांफिननायनि गेजेराव दा मैया दिनै 25 अक्ट'आव दिनै रेस्ट होथारनांगौ होननानै मोनसे दाबि दिखांदों। बे दाबिखौसो सैथो आरो दिनै गमारगोन नामा बिथाङा गनायखौ आं जेबो मिथिया खिन्थु दा बेयावनो सैथो बेखौ माने जों माने आगोलनिफ्राय सानबाय थादों। 24 माने अक्ट' माने जिथु जानो गोनां जोंनि माने जथाय माने जथुम्मा बेखौ बिथांमोना फेलें खालामना होदों। बेनि थाखायनो जों सावरायनाय जादोंमोन जे बिथांमोना जुदि बे 25नि गेजेराव जुदि हगाराबा जों बेनिफ्राय गोख्रोंसिन माने जों माने दिग्रायखांनाय जागोन होननानै बिथांमोना लोगोसे नैबे दा 27 जाना थांनाय जानुवारि बे एकर्डआव दा मोनसे खोथा होनाय दंमोन सरकारा नैबे सनितपुर आरो बिश्वनाथ 6 मननि गेजेराव बिटिआरआव हाबफागोन होननानै बे बाथ्राया बेसेबां सैथो आरो हाबफाबाय हाबफाया मा बुङो बेथ' मेम'रि दामावनो माने लिरखानाय जानाय दं सोदोब माबा दिन्थिनाय जानाय दङ बेखौ माने नंगौ नङा बुंजाया आरो जिहेतु माने माबायावनो दंखायो। लोगोसे फैबाय थानाय समाव बिटिआर जेनेबा बिसायख'थियाव नोंथांमोना बाहागो लाबाय जेनेबा बाहागो लानायनि गेजेरजों नोंथांमोना जुदि जामारोबा नोंथांमोना फैबाय थानाय समाव माबायदि हाबा मावो रायजो राजानि थाखाय जों रायजो राजानि जानानै रायजो राजानि खोथा लानानैसो जों फैदोंमोन नालाय जों जुदि सरकारा जुदि जोंनि जानो गोनांब्ला खिन्थु रायजो राजानिखौ मोजां मावनो गोनां जाखागोन आरो मावखागोनबो जोङो बेनि थाखायनो जों माने ओंखारबोनाय जादों। जायनि जाहोनाव जोङो नोंथाङा एसे आगोलावनो जोंखौ बुंदों बे रायजोनि हालामाव बेहाय माने गोबां दुखु दाहा खस्थ' मोनदों बेनि थाखाय नोंथाङा माबायदि मोनदों होननानै बुंदों। बेनि थाखायनो माने जुदि जोंनि माबाया जुदि मोजाङै मोजां जाफुंनानै थाङोबा बिसायख'थियाव जुदि जोङो मासिखौ मोनोब्ला बेखौ जों रायजो राजानि थाखाय मोजां खालामनाय जोङो थांखि बेनो। फैगौ इलेक्सनाव नोंथांमोना धीरेन आरो गबिन्द आरो गोबां बिसावराय बिफेरेंगा बिथांमोना खौसेयैनो ज' जामारगोन ना जामारा? बेथ' जानायावनो ना आंनि मोन्दांथियाव माने बेखौथ' जानो होननानैथ' जोङो माने जथाय आफाद माने 24 थारिखै होनाय जादोंमोन। दा बिथां नाब्ला गैयिनि थाखाय बेखौ माने दाथ' जानायावनो दं दाबो खिन्थु बिनि रिजाल्टखौ आं माने दा बुंनो हाया दहाय गिबियावनो बुंनाय जाबायना बेखायनो एसेनि उननिफ्रायसो आं बुंनो हागोन।